खुलुमबाय बयखौबो बिटिआर गोरोबथानि उनाव मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजाया बिटिसिआव सरकार खुंनाय समाव गोरोन्थि जालांनायफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायैनो फोरमायनानै होदों एमएलए रुबिराम नार्जारी बिथाङा। एमएलए रुबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। जों मिथिनो मोनदों जे फैबाय थानाय 5 अक्ट'बराव बिटिसिनि गोदान सरकार बियो अटेकिं लानो थांगासिनो दं, समायखिरा लानो। हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरकार दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जे रायजो राजानि जि मेन्डेट जि जनादेश बेखौ जोङो वेलकाम खालामबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारी बिथाङा जे अटेकिं लागोन बिनि थाखाय बेस्ट उइसेसखौ आङो बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट, मोनसे जोङो प्रसेस जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टी आनसलिक दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ, बुजा-बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ। बेयो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन। दा बिसायख'थिया बारलांबाय, आनसलिक दोलो बिपिएफनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28टा सिट होबाय आरो लोगोसेनो इउपिपिएलनो 7टा सिट होबाय, बिजेपिनो 1 सिट होबाय। जोंनि जे आपिल जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों, आवगायबाय थादों आरो दिनैनि बुब्लियाव दिनै बे अहिंसानि दिन आरो दिनै महात्मा गान्धीनि बे जोनोम सानाव बे साननि गेजेरजों आङो हाग्रामा महिलारी बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आनसलिक दोलोखौ सक्तिशालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्मान खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा, बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ, सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय। आर्टिकेल 280, 125 एमेन्डमेन्ट बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभर्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारी बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बयनिबो फोरमायबाय। गोजोन्थों। माखासे जोंनि पावार एन्ड फांसन आरो बेनि स्टेटासा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गाहायाव थाङाखै नङा, गाहायाव गोग्लैलांदों। एग्जिकिउटिभ काउन्सिल जे जोंहा दङ बिटिसिआवहाय, बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि जाय गाहाय खुंगिरि बेखौ जोङो चिफ अफ बड'लेण्ड होननानै बुङोमोन, चिफ अफ बिटिसि बिथांमोनहा बेखौ सोलायनानै चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनदों। मेम्बार हिसाबै लाबोनायाव बिनि स्टेटासा एसे गाहायाव थांनाय बायदि जों गोरलैयैनो बुजिनानै लानो हायो। आरो मोनसे खोथा जाबाय मा, जोंनि चिफनि जे प्रट'कल स्टेटास माने बेयो स्टेटनि केबिनेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट, चिफ आरो डिपुटि चिफनि प्रट'कल बिथांमोननि स्टेटासा। दा बेवहाय जोङो बिटिआरआव एखेबारे स्पष्ट बेखौ नुदों जे बिथांमोननि प्रट'कल, बिथांमोननि स्टेटासखौ एखेबारे माने साइलेन्ट मेनटेन खालामदों। डेट मिन्स बिथांमोनहा जेबो
माने माबा गैया माने स्टेटास गैया जेबो पजिशन होनाय जायाखै आरो बे मोनसे सिक्स शेड्युलखौ गाहायाव लांनायनि मोनसे मोनफा मोनफा उदाहरन आरो जोंनि जायफोर इएमफोर दं बिथांमोननि स्टेटासाबो प्रट'कलाबो स्टेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट बेयो जोंहा थांनाय सिक्स शेड्युल बिटिसि एकर्डआव रोखा रोखा दङमोन चिफ एन्ड डेपुटि चिफ बिथांमोननि प्रट'कल स्टेटासा जागोन केबिनेट मिनिस्टार स्टेटनि बे माने बेजों समान जागोन आरो जायफोर इएमफोर जागोन बिथांमोनहा मिनिस्टार अफ स्टेटनि इकुइभेलेन्ट जागोन आरो जायफोर एमसिएलए जागोन बिथांमोनहा एमएलएनि समान जागोन दा बे जिनिसा थांनाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नैबे गभर्नमेन्ट 5 बोसोरनि गेजेराव जों बे जिनिसखौ कमप्लिटलि एखेबारे एबलिश खालामनायखौ जों नुनो मोनदों बेयो जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा डेभेलपमेन्टनि खामानि मावदों मावाखै बेसेबां साक्सेस जादों जायाखै बे दोनथ' डेभेलपमेन्टआ दिनै नङा गाबोन जागोन नों मावाखै सोरबा मावगोन डेभेलपमेन्टआ मोनसे कन्टिनिउआस प्रसेस जोंनो डेभेलपमेन्ट नांगौना जोंनि पावार एन्ड फांसन जोंनि पजिशन स्टेटासखौ जोंनो नांगौ जों जे मर्यादाखौ मोनबाय बे मर्यादाखौ खोमानानै जों कोनोदिनबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै सेटिसफाइड जानो हाया डेभेलपमेन्टआ जोंनि थाखाय उननिसो बाथ्रा जोंनिया जाबाय मा जोंनि स्ट्रागलनि गेजेरजों जों जेखौ एचिभ खालामदोंमोन जे एचिभमेन्ट जादोंमोन बे एचिभमेन्टनि लेभेला गाहायाव खुनु प्रकारै थांनो मोना आरो थांनाय बिटिआर सुक्तिनि दारैहाय बे जिनिसखौ कमप्लिटलि गाहायाव जोङो माने गोग्लैलांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो सहायनो हाया बेखायनो बे मोनसे माने थांनाय गभर्नमेन्टनि बिथांमोननि पलिटिकेल पलिसि स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसियाव फेल जानायनि ओमफ्राय बिटिसि बिनि पावार फांसनखौ माने फोजोबस्रांनायनि मोनफा मोनफा माने उदाहरन हिसाबै जों बेखौ बुंनो हायो बाखि बिथांमोनहा दा नायदो नोङो बिटिसि ओनसोलाव स्टेट गभर्नमेन्टनि डाइरेक्ट हस्तक्षेप इन्टारभेनसन फ्रम दि स्टेट गभर्नमेन्ट डाइरेक्टलि फ्रम दिसपुर बेखौ जों नुबाय थादों बिटिसि ओनसोलाव दिनैहाय सिक्स शेड्युल फुल फेजेर मोनसे अथरिटि बेवहाय सिक्स शेड्युल गभर्नमेन्टनि बादै दस्रा खुनु एजेन्सिफ्रा दस्रा खुनु गभर्नमेन्ट इन्स्टिटिउसनफ्रा डाइरेक्ट फैनानै इन्टारभेनसन खालामनो हाया खामानि मावनो हाया नोंथांमोनहा नाय बेवहाय दानि आसाम गभर्नमेन्टआ सिदा सिदियै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव साफा गार्जेन मिनिस्टार होना दोनजोबदों गार्जेन मिनिस्टारा जाबाय आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसि ओनसोलनि सिक्स शेड्युल ओनसोलनि जिल्ला मोनफ्रोमावबो गार्जेन मिनिस्टार होननानै दोननायनि गेजेरजों गासैबो जोंनि डिपार्टमेन्ट गासैबो जोंनि पावार एन्ड फांसन जोंनि मा मावदों मा मावाखै बेखौ थरलि बिथांमोनहा मनिटरिं खालामबाय थादों थरलि बिथांमोनहा माने सुपारभाइज खालामबाय थानानै गावसोरनि गोसो बायदि स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ बिथांमोनखौ खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे डाइरेक्टलि इन्टारभेनसन डाइरेक्टलि हस्तक्षेप खालामनाय जादों आरो बेवहाय पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय बायदि बे जिनिसखौ जों नुनो मोनदों बिटिसिजों लोगोसे एखेलगेनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि ओनसोलाव पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय पेरालेल भाबै बिटिसि ओनसोलाव सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे पावारखौ डिभिजन खालामनायखौ जों नुदों सिक्स शेड्युल अथरिटिया जेराव दं बेवहाय सिक्स शेड्युलानो अल इन अल बेवहाय गुबुन माने सोरबा मिनिस्टार फैनानै बेयाव जों मावनाय जोंनि गासैबो पलिसि प्रग्राम स्किमफोरखौ बिथांमोनहा सुपारभाइज खालामनायनि बाथ्रा गैया जों जुदि इनभाइट खालामा जों जुदि लुबैयोबा आलादा जिनिस दा बेफोर गासैबो जिनिसा ए काइन्ड अफ माने मा होनो बेखौ एनक्रचमेन्ट अफ दि पावार डाइरेक्टलि फ्रम दि स्टेट गभर्नमेन्ट बे जिनिसखौ थांनाय बाराव जों नुनो मोनदों आरो बेनो जोंनि थाखाय मोनसे पावार एन्ड फांसनाव बिटिसिनि होखानाय पावार एन्ड फांसनाव बेखौ डिग्रेडेसन खालामनाय बे पावार एन्ड फांसनखौ खमायना होनाय बायदि जों नुनो मोनदों बेनिफ्राय नायदो दानिया नोङो 16था डिपार्टमेन्टनि बाथ्रा 16था डिपार्टमेन्टखौ जोङो बिटिसिया जे बिथांमोनहा नयिंलि आननयिंलि स्टेट गभर्नमेन्टखौ डाइरेक्ट एखेबारे बेवहाय आखाइ होनानै खामानि मावनो थ्र डिसिनि थ्रयैहाय स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्ट खामानि मावफैनो हानाय बेनि मोनसे लामाखौ बिथांमोनहा हगारना होदों खुलिना होदों बे गेटखौ खुलिना होदों बेबो मोनसे जोंनि सिक्स शेड्युल अथरिटिखौ उइकेन खालामनाय दुर्बल खालामनायनि ओमफ्राय इन्डिपेन्डेन्टलि उइथ फुल अथरिटि खामानि मावनो हायै बायदि खालामनाय मोनसे बेबस्थामोन बे दा बेफोर गासैखौबो नायोबा जोङो दिनै नायदो जे रियेलि बे थांनाय 5 बोसोराव सिक्स शेड्युल जोंनि गभर्नमेन्टआ जेबो मावनो हानाय अबस्था फैयाखै फेल जादों
साख्रि बाख्रिनि बेलायाव स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि आसामाव बिथांमोनहा रिक्रुटमेन्ट खालामनानै एमप्लयमेन्ट होनानै जोंनि बिटिसिआव पस्टिं खालामहरबाय थादों बिटिसिनि उइदाउट हेभिं एनि माने एनअसि কোনো এনওসি গিয়া উইদাউট হ্যাভিং এনি কনসালটেশন উইথ দি মানে কাউন্সিল অথরিটি দে হ্যাভ ডাইরেক্টলি অ্যাপয়েন্টেড দেয়ার মানে এমপ্লয়িজ এন্ড পোস্টেড দেয়ার ইন বিটিসি बे जिनिसा কোনো प्रकारे एक्सेप्टेबल जानो हाया बे 6 शिड्यूल ओनसोलाव 4th ग्रेड 3rd ग्रेडनि एपॉइंटिंग एंड पोस्टिंग अथॉरिटीया बिटिसिल बिटिसि अथॉरिटील किन्तु बेखौ दिनै एनएसएम आवनो होन एनएसएम निफ्राय डाइरेक्ट बे नार्सफोरनि एपॉइंटमेंट मानिबा एपॉइंटमेंट दिसफोरनिफ्राय डाइरेक्ट खालामबाय थानाया ठीक जायाखै गुबुन डिपार्टमेन्टआव माने बिथांमोनहा डाइरेक्ट दिसफोरनिफ्राय क'क्राझाराव बा बिटिसिआव एपॉइंटमेंट होबाय थादों जोंनि गथ'फ्रा बहा साख्रि मावनानै मोनजागोन जोंनि पोस्टआव जोंनि खालि पोस्टआव जोंनि गथ'फोरखौ जुदि जों साख्रि होनायनि स्कोपआनो जुदि गोमालांजोबोब्ला बेवहाय जुदि बाहेरानिफ्रायसो हाबफैजोबोबा जोंनि मोजां गथ'फ्रा गोरों गथ'फ्रा जेरावनाखि मावनानै दिनैहाय बिसोरो गावबा गावनि खाबुखौ लानांगौमोन बेखिनिखौबो दिनैहाय जों खोमानानै लानायखौ नुदों बे मोनसे जोंनि पावार एन्ड फांसनखौ कमप्रमाइज खालामनाय जादों एपॉइंटिंग अथॉरिटी पावर एंड फंक्शन 3rd ग्रेड 4th ग्रेडनि बेलायाव जोंहा जे दङ बेखौ जों कमप्रमाइज खालामनाय जादों सारेन्डार खालामनाय जादों स्टेट गभर्नमेन्ट बे मोनसे जाबाय ओमफ्राय दानिया नायदो नोङो हाग्रामा महिलारि खुंनायनि आमोलाव थांनाय 15 बोसोराव बिटिसिनि बाहेरानि खुनु ठिकादार कन्ट्राक्टरा बिटिसिनि खुनु स्किमनि सायाव टेन्डार गावनायनि बे अधिकार गैयामोन बेवहाय मोनसे खोथा दंमोन जाय मानसिया टेन्डार गावगोन बे मानसिया बिटिसिनि थागिबि जानांगोन बिटिसिनि थागिबियाल'आनो बेयो बिटिसिनि ओंखारनाय गासैबो डिपार्टमेन्टनि खामानिफ्राव टेन्डारखौ गावनो हागोन किन्तु थांनाय बाराव जों नुबाय मा दिनैहाय डिब्रुगड़ तिनिसुकिया धेमाजि नलबारि बरपेटा आमार माने मा होनो सिलचरनि धुबरी बेलासिपारानि ठिकादारफ्रा गासैबो डिपार्टमेन्टनि जोंनि कन्ट्राक्ट ठिका जेब्ला टेन्डार जादोंमोन बेवहाय बिथांमोनहा बे टेन्डाराव पार्टिसिपेट खालामफैनानै बाहेरानि ठिकादारफ्रा गासैबो बेफोर खामानिफोरखौ लाफैजोबदों जाहोनाव जोंनि लकेल जायफोर डमेस्टिक जोंनि जायफोर माने खामानि मावनानै जाग्रा कन्ट्राक्ट ठिकादारफोर बिथांमोनहा खामानि गैयै जादों आरो बिटिसिनि थाखाया बाहेरायाव डाइरेक्ट थांजोबनायाव बिटिसि ओनसोलाव बेफार बाणिज्य गासैबो मार्केटआ थाखा फैसा गैयै जानायाव गासैबो जोंनि इक'नमिक एक्टिभिटिसआनो एकदम जुरुला जाजोबदों गिदिर बेफार बाणिज्य बिजनेस कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोनहा थांनाय 5 बोसोराव माने डेभलप जानो हायाखै बेसाखिना जायाखै बेफार बाणिज्यआ मोजां सोलियाखै बिथांमोननि इक'नमिक कन्डिशना एकदम माने ब्रेकडाउन जालांदों मानो होनोबा बिटिसिनि थाखाया बिटिसिनि आखायाव थायाखै बिटिसिनि मानसिया कन्ट्राक्ट टिकाखौ मावनो मोननाय मोनबा बे मानसिनि आखायाव थाखा थानाय मोनबा बिटिसिनि हाथाय बाजार सहर बन्दरावनो बिथांमोनहा बाजार खालामगौमोन किन्तु दिनै नलबारि बरपेटा डिब्रुगड़ तिनिसुकिया सिलचरनि बबा धुबरी बेलासिपारानि मानसिफ्रासो बिटिसिनि पिडब्लिउडिनि खामानि बिटिसिनि इरिगेसननि खामानि हेल्थ डिपार्टमेन्टनि गासिबो ओंखारनाय टेन्डारफोरखौ बिथांमोनहा मावजोबोबा खामानि मावखांनानै जे बिल मोनगोन बे बिलखौ दिनैहाय गावबागाव हम डिस्ट्रिक्टआव थांनानै गावनि हम टाउनाव बिथांमोनहा गावनि हम सिटियाव बिथांमोनहा मार्केट खालामहैगोन आरो बिटिसिनि थाखाय बहाय इउटिलाइज जागोन बे जादों ए काइन्ड अफ इक'नमिक एक्सप्लयटेसन बेबायदि मोनसे प्रसेस जे जादोंमोन जों बेखौ बुंनो हायो बिटिसिनि थाखाखौ लांनानै बिटिसिनि थाखाया दिनै जुदि बिटिसिनि रायजोफोरनि आखायाव थायाबा बिटिसिया इक'नमिकेलि बोरैहाय डेभलप जानो हागौ बिटिसिनि थाखा बिटिसियाव थानांगोन दा बेफोर गासैखौबो नायोब्ला नोङो माने रियेलि थांनाय 5 बोसोराव बे बिटिसिनि गासैबो माबाफ्रा डेभलपमेन्टनि प्रसेस बेनि पावार एन्ड फांसन पजिशन स्टेटास क्रेडिबिलिटिया डेमेज जायाखै नङा जादों